पिक्चार्सनि फावथाय दिन्थिनायनि मुङा UNFINLIA 150 बोसोरसो सिगां इंलेन्डनि वेल्सआव मोनसे गिदिर जिउ सिरि मोनखांफिननाय जादोंमोन। बेनि जुनै गोबां मिशनारिफ्रा गुबुन गुबुन हादोरफ्राव थांनानै इसोरनि राव खोन्थानो हमदोंमोन। आमेरिका बाप्टिस्ट मिशननिफ्रायबो भारत हादरावबो गोबां मिशनारिफोर फैदोंमोन। खायफा मिशनारिफ्रा सा-सानजा भारतनि गेदेर आसाम रायजोआवबो फैदोंमोन। बे समाव आसामाव गोबां जातिफोर खामियोमोन। बिसोरो दावहारु आरो जुजिनो हाग्रा मानसिफोरमोन। हारिजों हारि दावहा नाङोमोन आरो फेजेननाय हारिनि खर'फोरखौ दानस'नानै देरहानायनि सिन हिसाबै लाबोफानानै गावसोरनि न'फोराव आलायोमोन। बे जातिफोरहा गावबागावनो धोरोमफोर आरो इसोरफोर दंमोन। बेनिखायनो मिशनारिफोरनो खोन्थाबायनो जोबोर खस्थ' जादोंमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों मिशनारिफ्रा नक्सेन मुंनि सासे सुबुं इसोरनियाव लाबोनो हादोंमोन। लासैनो नक्सेननि फोथायनाया गोख्रों जालाङो आरो बेजों लोगोसे गामिनि खायफा सुबुंफ्राबो इसोरखौ मिथिनो हायो। Oi Ramanda. Oh Ramanda. Oi bidusan tambah alas gitu. Nengni guru guru ada apa? Oh deh ada. Oi pura ada bidusan. बिसोरो लासैनो इसोरखौ जयै खुलुमनोबो हमो। एसे समनि उनाव जेब्ला इसोरखौ फोथायग्राफोरनि अनजिमाया बांलाङो, अब्ला गामिनि गाहाया मिथिहैनो मोनो। Matu. आरो गोबां रागा जोङो।
Natai nuksini pertanyaaku nunang kami gahaya beroblang bi isurku percaya lagi bini selainanai isurku nazamaiku nunang kami gebang manusia berisurku percaya Kasih manusia percayaan, kasih zati purni gezerau percaya labui.